हाय गाइस खुलुमबाय आं देंखोगिरि कामल बर' आं नैबे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमाय मोननानै गोजोननाय मोनदों जे 2023 मायथाइनि नैबे मार्च दाननि 7 खालारनिफ्राय 11 खालारसिम सानबानि हाबाफारिजों जेसब नोगोराव सेथि इउनाइटेड बड'स अर्गेनाइजेशननि बानजायनायाव बिजाब मेला बा बुक फेयर एक्सपो जानो थांगासिनो दं। बेखायनो नैबे हाबाफारियाव खुंफुं आफादा 7 खालाराव मोनसे बादायलायनायनि मोसानाय रोजाबनायनि अडिशन लानो थांगासिनो दं। बेखायनो फंबाय बिनानावमोन जाफोर गोसो गुदुं रोजाबनाय मोसानायाव नोंथांमोना 7 खालारनि जा अडिशन बेवहाय फैनानै लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायहरबाय। आरो लोगोसेनो 10 खालारै जानो गोनां जा आंनि हारिमु मोनाबिलि नैबे हारिमु मोनाबिलियाव नोंथांमोना दोलै नोगोरै फैनानै आंजों रंजाफाफैनो आरो बिजाब मेलाखौ जाफुंहोफैनो थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै आरज गाबहरबाय। गोजोन्थों।